भिडिअनि गेजेरजों जा बाथ्रा बुंनो नागिरदों बेफोर गासिबो बाथ्राया आं कलेज लाइफआव मा एक्सपिरियेन्स मोनदों बिनि बेसिसआव बुंनो नागिरदों स' नोंथांमोना मिथियाब्ला आं सासे कलेज स्टुडेन्ट एन्ड आंनि कलेजआ जोबसिगोनानो स' जोबनायनि सिगां आं नोंथांमोननो माखासे खोथा शेयार खालामनो नागिरदों जाय खोथाखौनाखि आं बे कलेजाव थानानै सोलोंदों सोरबाफोर स्टुडेन्टफोर नायगासिनो दङब्ला जायनाखि 11-12 बा क्लास 9-10 हाई स्कुल लेभेलनि स्टुडेन्टफोर जायनाखि कलेजाव थाङाखै बा थांगोन स' बिसोरनि थाखाय बे मोजां जागोन दे मिथिनाया कलेजाव थांनायनि सिगां मा खोथाखौ मिथिनो लानांगौ नङा होमबा स' बेयाव बिराद खोथाफोर थानो हागौ जायखौनाखि आं मिस खालामनो हागौ इफ इउ आर अ कलेज स्टुडेन्ट एन्ड इउ आर वाचिं दिस एन्ड नों जुदि कलेजनिफ्राय माबाफोर सोलोंदों बेखौ नोङो कमेन्ट सेक्सनाव खोन्थानो हागोन नङा होमब्ला शेयारिं इज केयारिं ना मा होनो First thing I learned from my college बेनो जाबाय talk with people नोङो जि कलेजाव लोगो मोनगोन नोंनि हस्टेलाव जि लोगो मोनगोन नोंनि पिजिआव जि लोगो मोनगोन गासैजोंबो खोथा रायलाय बिदिनि थाखाय खोथा रायलायनाङा जे नों फ्रेन्डशिप बानायगोन बिनि थाखाय रायलाय मानोना नों बिनिफ्राय माबा मोनसे सोलोंनो हागोन बिनि पार्सनेलिटि बिनि थानाय हेबिट बियो माबायदि थायो माबा मोनसेथ' सोलोंनो हागोन ना एन्ड प्लास इयो नोंनि कमिउनिकेसन स्किलखौ इसेब्लाबो डेभेलप खालामगोन स' नोङो सोरजोंबा रायलायनोब्ला साहस मोनगोन आरो ना रायलायनो बियो बिराद मोनसे मोजां क्वालिटि आइ थिंक गासिबो मानसिफ्रानो जाय हायो जेसेबां हायो लोगोफोरजों खोथा रायलायनांगौ लार्न एक्सट्रा स्किल बेनो जाबाय नों जुदि अबेबा मोनसे खामानियाव मोजांब्ला साप'ज मेक्सिमाम मानसिफ्रा मोजां मोनो स्पेसियेलि बयसफोरा मोजां मोनो जे गेम गेलेनो नङा होमब्ला अनलाइन गेम गेलेनो मोजां मोनो स' बेजों मा खालामनो हायो नों अनलाइन गेम गेलेनायजों लोगोसे नोङो एक्सट्रायै नोङो साप'ज नों इउटुबाव भिडिअ आपल'डखौनो खालामबाय स' नोङो गेम गेलेनायजों लोगोसे मा मोनखो हाउ टु इडिट अ भिडिअ नों भिडिअ इडिट खालामनायखौ रोंबाय बिनि थाखाय आपल'ड खालामनाङा जे नोंखौ मानसिफ्रा लाइक खालामगोन लाइक मोनगोन कमेन्ट मोनगोन शेयार मोनगोन बिनि थाखाय खालामबानो नों गावखौनो गाव आपग्रेड आंनि सासे लोगो दङ आरोना बियो माने फ्रि फायार गेलेनो मोजां मोनो अनलाइन गेम गेलेनायजों लोगोसे बियो मा खालामो गावनि जा भिडिअ क्लिप गेम गेलेनायनि बेजों कम्बाइन खालामो माखासे अडिअ क्लिप्स माखासे अडिअखौ कम्बाइन खालामनानै बियो भिडिअ बानायो एन्ड बिनि भिडिअ एडिटिंआ नेक्स्ट लेभेलनि भिडिअ नोंथांमोना जुदि नायनो गोसो चेक खालामनो गोसो आं गाहायाव लिंकखौ डेसक्रिपसनाव होगोन मस्ट इम्परटेन्ट माने आं जि पइन्ट बुंगोन बिनि सबसे मस्ट इम्परटेन्ट पइन्टआ बेनो माने आं बेखौ आंनि मोनफ्रोमबो भिडिअआवनो एम्फासाइज खालामनो ट्राइ खालामो आरोना कि try to do physical exercise खालामनो ट्राइ खालाम नों 30 मिनिट्स गल खालामनाङा नों 5 मिनिट्स 2 मिनिट्सनि थाखाय गल खालाम आं मानो बुंदों दे बियो बिराद इम्परटेन्टनो सबसे इम्परटेन्ट बेनो जाबाय फिजिकेल एक्सारसाइसनो मानो आं बुंदों मानो होनोब्ला साप'ज नोंनाव गासिबो दं ब्रेन्डेड नोंनाव कपड़ा दङ माने बिराद सब दङ फनाबो मोजां गासिबो नोंनो मा नांगौ नों मा जानो गोसो जायो गासिबो दंजोबो नोङो गासिबो एभेलेबल नोंनाव बाट नोंनि हेल्थआ मोजां नङानो अके नों माने मोजाङै फिल खालामा मानोना नों अबावबा उइकनेस लायनो देन हाउ विल इउ फिल गुड नङा होमब्ला बेनिखायनो हेल्थआ जुदि गाज्रि ना बाखि गासिबो नोंनाव गासिबो मा दं गासिबो दै जाजोबो बेखायनो ट्राइ टु डु फिजिकेल एक्सारसाइज डोन्ट केयार अबाउट व्हाट आदार पिपल से बेखौ आं बिनिखायनो बुंदों मानोना एस ए स्टुडेन्ट मालाबा जोंनि फेमिलि मेम्बार्सफ्राबो बा जोंनि फ्रेन्ड्सफोरा जोंखौ डिमटिभेट खालामो जोंनि बागै उल्था सिदा बुङो नङा होमब्ला आंबो नुदों आरोना जोंनि सार्कोलावहाय जे नोंथ' नालायक नोंथ' बिदि नोंथ' जेबो रोङा नोंथ' फरायनायखौनो रोङा आरो गासिबो मानसिफ्रा फरायनो थाखाय जायाखैथ' सोरबा मानसिफ्रा जानो हागौ बिराद फरायनायाव इन्टारेस्ट बिराद फरायनायाव मोजां गासिबो सेम जानो हाया स' डोन्ट केयार अबाउट आदार पिपल जुदि नोङो अबावबा इन्टारेस्ट दंब्ला एनिथिं आं होनबाय एनि इन्टारेस्ट नों बेयाव गावखौनो गाव आपडेट खालामनो नाजा अके एन्ड डोन्ट बी सो सिरियास जास्ट रिलेक्स होनखायो मानसिफोरनि खामानियानो जादों बुंनाय स' बुंनो हो नङा होमब्ला बे जाय बुंग्रा मानसि बेबो मिथिया जे माने बिखौबो बिबायदि बुङोब्ला बिबो गाज्रि मोनगोन बिसोर साना आरोना स' डोन्ट बी सो सिरियास डोन्ट बी एफ्रेड टु डु डिफरेन्ट फ्रेन्ड्सफोर गासिबो दाना साप'ज गासिबो फ्रेन्ड्सआनो सेम खामानिखौनो मावनो खालि कलेजावल' फैनाय फरायनाय बास बेनोलायनो बा नोंनि थटआव जाबाय दे नङा आं बेजों लोगोसे बे बुस्थुखौबो मावनो सानदों जायनाखि बुस्थुआ मोजां बुस्थुनो अके स' नों बिदि साननाङा दे माखासे फ्रेन्डआ खालामाखैबा आं खालामना
साननो नाङा आरो बिदि साननायाथ' फैनायानो नाङा जुदि नों माबा मोनसे खामानिखौ स्टार्ट खालामनो सानदोंब्ला मानसिफ्राथ' बुंखायानो सोरबाफोर बुङोब्लाबो मा फाल्तुनि भिडिअ बानायगासिनो दंलाय नोंलाय डोन्ट केयार अबाउट इट किसी के पाप का थोड़ी खाया नंगौना नङा आं बुंदोंमोन जे फिजिकेल हेल्थआ बिराद इम्परटेन्ट नाथाय बेजों लोगोसे मोनसे बेयाव एड खालामबावनांगौ बेनो जाबाय ना जोंनि मेन्टेल हेल्थआबो इम्परटेन्ट आं होनबाय जोंनि फ्रेन्ड सार्कोल जोंनि एनभायरनमेन्टआव इमान नेगेटिभिटि दङ जोंनि सिङावनो दं नेगेटिभिटि आंनावबो दं नेगेटिभिटि नङा होमब्ला स' जों बेखौ कन्ट्रल नङा जों बेखौ बेलेन्स खालामनो थाखाय जोङो मोजां खोथा खोनासंबा मोजां मानोना जों जेब्ला मोजां खोथा खोनासंगोन होमब्लासो जों मोजां फिल खालामगोन जों जेब्ला मोजां नुगोन होमब्लासो जों मोजां फिल खालामगोन जों जेब्ला माबा मोनसे गाज्रि बुस्थु नुयो जों गाज्रि फिल खालामो नङा होमब्ला स' नै कलेजआ जाबाय बेबायदि मोनसे ममेन्ट कलेजआ बेबायदि मोनसे लाइफनि फेज जायनाखि जेरावनाखि जों गावखौनो गाव एक्सप्लर खालामनो हायो अके बेखौ गलत मतलब लानो नाङा सोरबा साननोबो हागौ जे बाइक सालायलाबायनानै बबावबा थांलाबायनानै माने नासा खालामलाबायनाय आं बिनि खोथाखौ होना ट्राइ टु एभयड दिस थिंग्स जुदि नोंथाङा हायोब्ला अके मानोना बियो गावनि हेल्थनि थाखायनो मोजां एन्ड हेल्थ इज फार्स्ट प्रायरिटि एनिथिं माबाफोर प्रग्रामफोर जादों स' बेयाव एटेन्ड खालामनो नाजा आं माखासे कलेज फ्रेन्डफोर मोन्दों जायनाखि बेयाव फांसनावबो फैया माने एन्जय खालामनोबो फैया मोनसे रुमावनो थाबाय थानानै इमान माइन्डआ फ्रेस जाया नङा होमबा बेखायनो मालाबा बेरायनांगौ ओमफ्राय कि बिदि माबा मोनसे जायोबा फांसन प्रग्रामफोर जायोबा नों एटेन्ड खालाम बिराद बुरजा खोथा बुंबाय दिनै बिरादनो गिदिर खोथा बुंबाय नङा होमब्ला स' आफ्टार अल बियो नोंनि आखायाव जे नों माखौ सोलोङा नों एप्लाइ खालामा मानोना आं रावबो नङा बुंनो थाखाय जे नों मा खालामनांगौ मा खालामनाङा जास्ट आं शेयार खालामदों आंनि एक्सपिरियेन्सखौ